हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एचएस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों मोनसे गोनां आपडेट। बेनो जाहैबाय लोगोफोर, आसाम पुलिसनि इन्टारभिउआ माब्ला जागोन आरो माब्ला एडमिट रिलिज जागोन, फिल्ड साफा खालामदों ना खालामाखै, फिल्ड रेडि खालामदों ना खालामाखै, आं बेफोरखौबो नोंथांमोनजों सावरायगोन। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर, स्किप खालामाजासे। जोंना बाक्सा डिस्ट्रिक्टनिया बरबरि फिल्डआव जायो, बरबरि पुलिस रिजार्भ फिल्डआव। नैबेनो सावगारियाव नुबाय थानाय बे फिल्डआनो, बेयावनो जायो रानिंआ। लं जाम्पआ बेहायनो जायो, सिनाबा बेहायनो जायो। आं गासैबो डिटेल्सखौ लागासिनो दङ। इन्टारभिउनि एडमिटआ माब्ला रिलिज जागोन लोगोफोर। जा बोसोरफ्रोमबो फेब्रुवारियाव इन्टारभिउआ जाबाय थादों। फेब्रुवारियाव बांद्राय गोजाङाबो गोलोमाबो, अखा बांखायाबो एसे खम जायो। फेब्रुवारियावनो इन्टारभिउआ जाबोबाय थादों। आसा खालामो देग्लायबो फेब्रुवारियावनो जागोन। 26 आरो जानुवारियाव माखासे प्रग्राम दङ। आंनि लोगो डिसि अफिस बरबरियाव थायो दा बिथाङा, बरबरि पुलिस रिजार्भआव थायो। नाथाय बिथाङा फोरमायहरदों आं खबर लानायाव, फिल्डआ जोंना मोजांखा, जेबो बिदि माबा खालामाखै। टेन्टफोरखौ खानांगौ, टेन्ट खानानै माखासे मेसिनफोरखौ इनस्टल खालामबानो जागोन होनना बुंदों। आरो फिल्डआ जोबोद मोजांखा, रेडि जानानै दंखायो। आसा खालामो दा जानुवारिनि लास्ट उइकहालागै ओंखारगोन। बेनिफ्राय इन्टारभिउआ फेब्रुवारियाव जानायनि चान्सेस दङ। दा जेबो खौरां गैथ'आ लोगोफोर, थेवब्लाबो नोंथांमोनहा प्रेक्टिसखौ खालामबाय था, सानफ्रामबो कन्टिनिउ, जाहाथे मोजां मार्क लानानै काटअफआव सेलेक्ट फैयो नामा, सेलेक्ट जायो नामा फैयो, आरो रिटेन लिरनो थाखाय खाबु मोनो। बेनि थाखाय खारनायखौ कन्टिनिउ खालाम, लं जाम्प, चिन आप गासैखौबो हानायमानि हानायसेबां खारबाय था। दोनथ'नो नाङा प्रेक्टिसखौ, जेसेबां खारगोन नोंथांमोननि फिजिकेला मोजां जागोन। फिजिकेला मोजां जायोबा मोजां मार्क लानो हागोन, खारनायाव स्पिडा बारायगोन। लं जाम्पखौ बारबाय था, दोनथ'नो नाङा लोगोफोर। भिडिअखौ दिनैसो नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ दांना हो, जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअखौ गिबिसिन नुयो आरो नोंथांनिसिम आंनि भिडिअ साबसिन नटिफिकेसन सौहैयो। बेफोरबायदिनो होबाय थायो लोगोफोर, खारनाय बारनाय आरो माखासे जबनि इनफरमेसन आपडेट लाबोबाय थायो आं नोंथांमोननि गेजेराव। सापर्ट खालामबाय था लोगोफोर आंखौबो। खारनाया बिदि जोंना बिदि जागोन, खारबाय थागोन। आं दा जेरै फिल्डआव होदों बेनो खारनाया, बिदिनो खारो। लं जाम्पआबो बेनो जोंना फिल्डआ, टेनसन गैया, गोसो बायदि खारबाय थानो हागोन नोंथांमोना। बेनिखायनो प्रेक्टिसखौ मोजाङै हो। आं लोगोफोरनाव खबर लादोंमोन, पुलिसाव दा जेबो प्रब्लेम गैया होनना बुंदों बिथांमोना, मोजाङानो थिगानो खारबाय था होनना बुंदों। नाथाय अफिसियेलि जेबो आपडेट गैथ'आ, इन्टारभिउ माब्ला जागोन बेखौ जेबो फोरमायाखै बिथांमोना। थेवब्लाबो मोजाङै मोजां प्रेक्टिस खालामोबा मोजां मार्क लानो हागोन। भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर, लाइक खालामना हो, आरो नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो हानायसेबां, जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो बेफोरबायदि आपडेटखौ मोनो। आसा खालामो नोंथांमोना इन्टारभिउ होनानै जब मोननो हायो। जाहाथे नै डिसेम्बरा गैलानो,
2024 बिथांमोना नोंथांमोननि सिमांफोरखौ जाफुंहोनायजों लोगोसे दावगालांनो हायो देरहालांनाय इन्टारभिउआव साक्सेस जानो हायो बिनि थाखाय आं आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै इन्टारभिउनि जेबो आपडेट गैथ'आ जाबाय गोजोन्थों खुलुमबाय नमस्कार।